Khi mà hùm đâm à? Cái cặp lâu đến đâm à? Berai oंख्रिया मोजाङै संदो गोथाव सं एकदम जोंनिया बर' मानसिनियाथ' अमा नङाबा जाखाया नै मेना इयो अमाया एरना हो एसे टाइम नांबावगोन नामा एसे मोजाङै मोननो होबानो जाबाय बरियासो एकदम हालदै सालदै होथ'वाखैनो बेखिजा कबि भाजा एखि जाहैबाय दालि 마디를 늦은 송대 다르만에 이게 그티는 거. गोथाव संनांगोन ओंखाम ओंख्रिफ्रा 봐야 돼 오늘 실수도. 나마. 나나 그때 무슨 길딩 너 이건. 여기요 구아티요. 나이 그래 एक्सपर्ट Portis. Naik gede-gede. 나나 그때 mana? Gedang gede ada sanda. mana iya Iya, rupsanda. oh Nama ini.